दानिया नाय क्वेश्चन नम्बर 5 बेहाय बुंदों मा इउक्लिड राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि घनफाना 9m नङाबा 9m+1 एबा 9m+8 महरनि बेयो क्वेश्चन नम्बर 2 आरो क्वेश्चन नम्बर जों दानि बावैसो बानायखांनाय क्वेश्चन नम्बर 4 जों सेम टाइपनि बे इउक्लिड राननाय बिमुं फारिजों जों मा खालामनांगौ जों इखौ जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमाया मा महरनि होननानै फोरमान खालामनांगौ जोङो 9m नङाबा 9m+1 एबा 9m+8 महरनि होननानै जों मा खालामनांगौ फोरमान खालामनो नांगौ। दाना होमबा जों मा खालामलायनो होमबा इउक्लिडनि राननाय बिमुं फारिजों होनना लिरना लानोसै आरो इउक्लिडनि राननाय बिमुं फारिजों इउक्लिडनि राननाय बिमुं फारिया मा जोंना a = b³ + r बेहाय जोंना मा होमबा r मा 0 नि समान नङाबा 0 निख्रुइ गिदिर नाथाय मा b निख्रुइ मा जागोन इयो सानफ्रोमबो अरायबो मा जागोन इयो दुइसिन जागोन। इउक्लिडनि राननाय बिमुं फारि बायदि जोंना मामोन b आ मामोन रानग्रामोन q आ मा रानगासै प्लस r मा रानखोन्दा होमबा बेहायनाय इउक्लिडनि राननाय बिमुं फारिखौ बाहायना मोनो होमबा इउक्लिड राननाय बिमुं फारि बायदि जोंना मा नायना मा सोरनि जायगायाव दं होनना सानना लानांगोन जोङो b नि जायगायाव दं होनना सानना लानांगोन m आ सोरनि जायगायाव दं होनना सानना लानांगोन q नि जायगायाव दं होनना सानना लानांगोन जों होमबा बेयाव r आ मा जादों r मीन्स 0 जाना दं r आ 0 जाना दं आरो मोनसे मा जादों 9m+1 b नि जायगायाव नायदों होनना सानना लानांगोन जों माबेबा दाजाबथाय रग' अनजिमाखौ माबेबा दाजाबथाय रग' अनजिमा इउक्लिडनि राननाय बिमुं फारि बायदि जोंना मा a आ मा जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा नायनानै a खौ जुदि लायोब्ला b नि जायगायाव जोंना मा दोङो 9 दोङो q नि जायगायाव m दोङो प्लस r नि जायगायाव मा दोङो 1 दोङो 1 केनसेल खालामनांगोन जोङो 0 केनसेल खालामनांगोन आरो मा खालामनांगोन 8 बे दैट मीन्स 9 आ मा जादों इउक्लिडनि राननाय बिमुं फारि बायदि जोंना 9 आ मा जाना दं 9 आ रानग्रा जाना दं होमबा मा 9 आ मा रानग्रा जाना दं होमबा 9 जों माबेबा दाजाबथाय रग' अनजिमाखौ रानोब्ला 9 जों रानखांनायनि उनाव जाथावना थालांनो हानाय आद्रानि जाथावनाफोरा मा जानो हागौ होमबा 9 आ रानग्रा 9 जों रानोब्ला मा जागोन दे बुंनाय हागोन आन्सार 9 जों रानोब्ला 9 जों रानखांनायनि उनाव आद्रा थालांथावना अनजिमाफोरा मा जागोन 0 निफ्राय 8 लासै जागोन 9 जानो हानाय नङा 10 जानो हानाय नङा 9 आ मानि थाखाय जानाय नङा 9 आ 9 जों रानजाखायोना खाया दैट मीन्स रानग्रानिख्रुइ रानखोन्दाया अराय मा जायो होनना बुंदों फिसा जायो नैबे फर्मुलानि बायदि होमबा जों खालामनोसै बेयावहाय फटाफट खालामनो बेयावहाय b आ मा जाना दं 9 r इक्वल टू मा बानायगोन जोङो मा जाथावना r आ 0 1 2 डट माल थांगोन इयो 8 लासै थांगोन होमबा जों दाना मा खालामगोन r इक्वल टू 0 नि थाखाय दाना b आ मा जादों 9 q प्लस नैबे फर्मुला बहायनांगौ प्लस r नि जायगायाव 0 बहायनाया 0 बहायबाय मा जागोन 9q1 थागोन थाया 9q1 थाबाय 9q होमबा दाना मा कुइसना सोंदों मा दाजाबथाय रग' अनजिमानि थाखाय मा अनजिमानि घनकखौ सोंदों घनकआसो लायनो मा 9m महरनि नङाबा 9m+1 9m+8 महरनि जानांगोन होननानै जों मा खालामनांगोन फोरमान खालामनांगोन मा घनक खालामनांगौ फारनैथिंबो a खौ घनक खालाम दाना 9q खौबो घनक खालाम मा जागोन 9 नि घनकआ बेसेबां जायो 729 जायो मिथिबाय 729 होमबा q आबोथ' घनक जानांगोन होमबा q क्यूब नंगौ ना होमबा जों दाना बेखौ कमन लाफिन आरो खेनसे 9 लाफिन 9 खेनसे कमन लानाय लोगो मा जागोन मा थानांगोन 9 क्यूब माने 9 मोनथाम सानजाबनायमोन 9 मोनथाम सानजाबनायमोन 9 मा सानजाबनाय मोनथाम सानजाबनाय होमबा जों 9 मोनसे बाहेरायाव लाबाय सिङाव मा थानांगोन 9 जा बेसेबां 81 जागोन जाया होमबा मोनसे मा थानांगोन 81 थानांगोन दैट मीन्स जोंसो मिथिनांगोन 980 सानजाबनाय लोगो जों मा मोनगोन 720 मोनगोन होमबा मादों फै आरो जों
किउ दंफायो मोनसे किउ न किउब जागोन जाया बेनो आरो न होमबा जों मा सिगां मोनसे कुइसनाव जों बानायबोबाय मा नम्बर 4 कुइसन बानायबायदि जोङो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमाखौ जों मा लिरनो हायो होनना बुंदों एम लिरनो हायो होनना बुंदों नाय 81 आ मोनसे रग' अनजिमा किउखौ जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा लानानै सानजाबना नाय न किउ जायगायाव मा जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमा होनानै खनक खालाम 1 आनजा 2 3 4 5 6 एक्सेट्रा न बायदिसिना अनजिमा होनानै न दानख'नि सोलाय न दाजाबथाय रग' अनजिमा होनानै सानजाब बर्ग खालामनानै बर्ग नङा बेयो खनक खालामनानै जि अनजिमा मोनगोन बे अनजिमाखौ 87 जों सानजाबखांनायनि उनाव मोननाय अनजिमाया मा जागोन बेबो मोनसे दाजाबथाय रग' अनजिमायानो जागोन अब्ला जों मा रग' अनजिमाखौ जों मा लिरनो हायो एम लिरनो हायो होमबा न होमबा नैखिनिया पुरा जों मा लिरगोन बेखिनिया मोनसे मा दाजाबथाय रग' अनजिमा जागोन नालाय होमबा इन जायगायाव जों मा लिरनो हायो एम लिरनो हागोन न मोनसे प्रुफ जाबाय जोंना दाना नाम आच्छा नाय होमबा जों मा जोङो 0 दो बानायगोन 1 2 2 3 इसा बानाय जों 9 लासे बानायनांगोन नामा होमबा जों इसा बानायना खालि नों माखौल' बानाय 1 जों खेनसे बानाय 0 लाना खेनसे बानाय आरो खेनसे मा लाना बानाय 8 लाना बानाय मानि थाखाय 9m मोनसे दोङो जोंना 9m + 1 दोङो आरो मा दोङो जोंना 9m + 8 ल'सो दोङो गया मोनथामल' दोङो जोंना मोनथामल' होमबा जों मा मोनथामल' बानायगोन जों होमबा r एबा जों मा बानायगोन r = 1 लाना बानायलायनो जाना न 1 दोंना नेया 1 दों ना गैया नेया 1 दों नेया 1 दों न 1 दों होमबा मा जागोन a = 9 किउब + 1 r नि जायगायाव 1 होलायबाय दाना खनक खालामलाय फारनैथिंबो खनक a किउब खनक खालाम बेखौबो 9 किउब + 1 खनक पुरा इखिना हल न खनक खालामनांगोन ना होमबा बे माबे फर्मुलायाव लिरनो मिथियाखै a + b किउब फर्मुलायाव गोलैबाय बे फर्मुलाया माबायदि a किउब जायो 3a² b प्लस खेनसे मा जायो 3ab² + b किउब 3ab 3b मोननै जायो खेनसेयाव a² जागोन खेनसेयाव मा जागोन b² जागोन मिथिबाय किउबनियाथ' किउब थाखागोन नालाय a किउब थाखागोन खेनसे आरो b खेनसे किउब थागोन न नैबे मोनसे खालामनाय जों आरो इखौनो नैदिबो लिरनो हायो a किउब प्लस ab a + b + b किउब होना लिरनाय न इ मोनसेयाव बानायबाबो सेम जागोन इ मोनसेयाव बानायबाबो सेम जागोन नै मोनसेयाव बानायनो जों सेम नाय a किउब जायो ना बुंदों n जायगायाव 9 किउब दोङो प्लस b किउब जायो ना बुंदों न b जायगायाव मा दोङो 1 दोङो होमबा 9 मा जागोन याव 9 किउब न 9 किउब प्लस 3a² जायो ना बुंदों दैट मीन्स 9 किउब स्क्वायर b आ सानजाब जायो 1 b आ प्लस 3 9 किउब into b स्क्वायर b नि जायगायाव 1 दों नालाय b स्क्वायर माने किउब दाना लास्टनि किउब जायो 9 नि किउबखौ जों आगोलाव बानायबोखांबाय 9 किउबा 7 29 जायो ना बुंदों ओमफ्राय किउ दोङो किउब प्लस 3 थामदो 81 सानजाब 9 नि स्क्वायर मा 81 जायो होमबा 81 जों मा सानजाब 3 सानजाब न 81 3 बेसां 24 243 न 243 किउ स्क्वायर जागोन 1 दो 1 आ जागोन ना इखिनिया जागोन जाया 243 into 1 मा इखिनिया जागोन ना न प्लस 3 into 9 बेसां जागोन 27 दा 1 स्क्वायर दैट मीन्स 1 दो सानजाब 27 q1 थागोन प्लस 1 किउब माने मा 1 आनो दाना मा खालाय कमन ला बेखिनियाव 9 कमन लानो गोनायाव थांगोन 81 किउब न प्लस 9 कमन लानाय लोगो नेयाव मा थानांगोन इखौ मानो होदों आङो इखौ नाङा 9 कमन लानाय लोगो मा थानांगोन $27 थानांगोन ना 9 कमन ला बेयावबो 9 कमन लाबा बेसे थानांगोन 27 किउ स्क्वायर थालांलायगोन प्लस 9 कमन लानांगोन 3 थालांगोन 3 किउ
प्लास 1 खौथ' कमन लानो हाया जों ना प्लास 1 दाना नाय बेखिनिया मा दोङो नाय 81 क्यूब न प्लस 27 क्यू स्क्वायर प्लस 3 क्यू जादों नैखिनाखौ पूरा जायखिजाया दाजाब क्यूबनि जायगायाव जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमा होनानै न सानजाबनानै नायोब्ला जों मा मोनगोन दाजाबथाय रग अनजिमाखौ मोनगोन आक दाजाबथाय रग अनजिमाखिनाखौ जों मा लिरनाय होनना बुंदों नैखिनाखौ एम होनना लिरनो हागोन होनबा नैखिनाखौ न होनबा जों मा लिरगोन 9 पूरा इखिनाखौ जों मा होनना लिरनो हायो एम प्लस मा दोङो 1 मोनसे जालायबाय आरो दा नेक्स्टआव जों मा होनगोन नेक्स्ट आर इक्वल जों माबा लागोन आर इक्वल टू जों माबा लागोन एबार 8 लालायगोन पूरा 8 न बा a is equal to 9 क्यूब प्लस 8 लालायगोन दाना बेखौ क्यूब बानायलाय फारनैथिंबो क्यूब बानाय क्यूब 9 क्यूब प्लस 8 क्यूब 9 फर्मुलाखौ लिरलाय दहायनि बायदि फर्मुलाखौ लिरलाय न 9 क्यूब प्लस 3a स्क्वायर जायोमोन जोंना फार्स्ट खनसेया दैट मीन्स 9q स्क्वायर b जायोमोन 8 दोङो जोङो बिनि जायगायाव 3 मा जागोन a जायोमोन 9q into 8 स्क्वायर जागोन एबार प्लस 8q 9 क्यूबा जोंना बेसेबां जायोमोन 729 क्यूब जागोन प्लस 9 स्क्वायर 81 दे जोङो 3 दे सानजाबाथाय 243 दाखौ 8 दे सानजाब 243 दे 8 दे सानजाब 243 दे 8 दे 24 नि 4 आखौ थाबाय 2 32 34 नि 4 आखौ थाबाय 3 16 19 1944 मा जागोन क्यूब स्क्वायर प्लस 64 स्क्वायर दे 27 सानजाब 64 दे 27 दे सानजाब 28 नि 8 आखौ थाबाय 2 42 44 न 8 12 8 2 मा जागोन 6 7 1 1728 1728 क्यूब प्लस 8 क्यूबा बेसेबां जायो जोंना 512 जायो 8 क्यूबा जोंना मा जायो 512 न जाया 64 दा कोई सानजाबा जायो आरो कमन लालाय बेखाय 9 कमन ला गासैबो 9 कमन लानाय लोगो मा जागोन नेव 81 क्यूब थालांगोन बे मा थालांगोन निफ्राय कमन लाबा 9 कमन लाबा बेसेबां थालांगोन जोंना नेवहाय 9 कमन लानाय लोगो बेसेबां थालांगोन 216 थालांगोन 216 क्यूब स्क्वायर थालांगोन न बिदि सानजाबाथाय इखौनो मोनगोन प्लास नेव बेसे थालांगोन आरो 17 बेयाव जुदि कमन लायोबा मा थालांगोन जोंना इयाव 64 192 क्यूब थालांगोन प्लस 9 कमन फैगोन ओमफ्राय टेक्ट'निकआ ग्रोबथ' 9 कमन फैनाय नङा थेवब्लाबो बेखौ खाथियालागै मा खालामनांगोन 9 कमन लानो मोनसिनांगोन साइडजों खालामनायनि आङो 54 9 कमन लानानै 54 थालांगोन 54 ना 56 आको मा थाबावो जोंना 8 लिरनांगोन होमबासो मा जागोन 9 56 सानजाबाथाय इसनि मोनद्राया जोङो दैट मीन्स 9 जों ग्रोब रानजाया इयो बेखायनो 56 लासै थाङो आरो दा बेसेबां थायो 8 थायो 8 खौ जों मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन होमबा जों नैबेखिनिखौ जों मा लानाय इखिनिखौ जोङो 9 प्लस 8 न फोरमान जाबाय नङा ना फोरमान जाबाय न बेखिनियानो जोबलायबाय आरो मोनसे दिनैनि थाखाय न